दायो BTC-नि बारग'फुथि चिफ खाम्फा बरगयारि सारा गावनि स्पिचखौ होसिगोन। बिथांमोना नायफालांनो हागोन आरो लाइभनि गेजेरजों। ओमफ्राय आङो कमेन्ट खालामोब्ला रिप्ले खालामनो हानाय नङा। जास्ट आङो नोंथांमोननोल' देखायनोसै आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामनो गोसोब्ला खालामफाबाय थाबानो जाबाय आरो। महेश्वर ब्रह्म बिथां जौसाङाव जिरायनाय जोंनि बिटिआर दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि गेदेमा नोंथांमोन, ओरैहाय हाग्रामा दालांनिफ्राय साहा मालिबिथा बे जायगानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनाय आइ आफा आबौ आदा बिदा फंबाय गुरु बिनानावमोन, नोंथांमोननिसिम आङो गोसो सिंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। हाख्लाबा जा बबेथिं हाख्लाबा जाबाय। एक माससो आगोल साथामसो हाख्लाबा जानि मानसिफोर आंनाव फैदोंमोन क'क्राझाराव। रायलायनायनि गेजेराव सासेया बुंबाय, ओइ सार जोंखौ हाथायाव जोबोद लाजि फोनांबायलै। मानो सोर लाजि फोनांदों? लाबानो जोंखौ माबा माबि बुङो जाबाय। मा खोथा गैया? बिफेबालायनो फैबायनो गैलानो माथो सार? नोंसिना गैलिया, बिपिएफ पार्टिया थैबाय, नेतायाबो खारबायसो नोंसिना होनना बुंदोंलै सार। माथो जादोंब्रा? बे इउपिपिएलनि मानसिफोरनो जोङो मोनसे खौरां हरनांगौ दा। BTC-खौ दाग्रा सोर दादों BTC-खौलाय? बे हाग्रामा महिलारि जों रायजो राजाफोर बिपिएफ पार्टि दाबोना जायाखै? दिल्ली सिमा बायदि हालामाव लोमजाबा साजाबाबो क'क्राझारसिम सौहैनो हायै, बङाइगावसिम सौहैनो हायै सैन्यनिफ्राय बे हालामखौ दाफुंग्रा बे दैदेनगिरिफ्रा थाखोमाग्रा दैदेनगिरि नङा। बे दैदेनगिरिफ्रा गावनि देश गारनानै गावनि समाज गारनानै खारग्रा थाखोमाग्रा नङा। दिनै नोंथांमोना नाय जे बिपिएफआ बेसेबां गोथां, बेसेबां बोलोगोरा, बेसेबां शक्तिशाली दं। दहाय सासे बुंथिगिरिया बुंलांबाय, बावैसो नोंथांमोननि बे जायगायाव बिसिनि कनफारेन्स बा कनभेनसन जादों। सापागुरियाव नोंथांमोनहा खेयाल दंना? सापागुरियाव बे हर्डिं साइनबर्ड माबा खालामदों, बेखौ खेयाल दंना गैया? हाग्रामा दालां जोङो बानायदों। जोंनि मानाव बे हाग्रामा महिलारिया आंनि नामाव बे दालांखौ नाम दोननांगौ होननानै दाबि खालायाखै। नोंथांमोननि बे सिमानि मानसिफ्रासो दालां मोननानै जिबन मोनफिननाय बायदि मोनदों। बेखायनो रायजो राजाफ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारिया जोंनो जेरैबायदि उपकार खालामबाय, बियो जोंनि बिफा, जोंनि इसोर। बे दालाङा आइ नदीनि दालां, बे दालाङा जोंनि जिबन। गतिके बे दालांखौ सारनि नामाव दोननांगौ होननानै दाबि जनायदों। आरो बे रोखोमैनो बे दालांनि नामखौ हाग्रामा दालां दोननाय जादों। नाथाय दिनै बिथांमोना बे हाग्रामा नामखौनो सुखुमोननो नागिरदों। नुदोंना नुवाखै बिथांमोनालाय? बे साइनबर्डआव मा लिरदों? मा बुजिदों बिसोरलाय? जों मावदों बे लामाखौ गावसिनि नाम सोनानै लानो नागिरदों नामा? दालांखौ बेहायनो गंसेल' बानायाखै। नैबो जोंहा बागबारा माबाजों क'क्राझारजों लामाया दालाङा जानो थांगासिनो दङ। बेजोंबो बराबर निसिमानि मानसिया क'क्राझारजों बारलांनो हानोसै। रागा जोंबा बेखौ खाम्फा दालां दोनबावनायावसो गोबाव जोङो रोखोमबो जाया। जोङो गिया, जोङो मावनोनो जन्म जादों। इसोरा जोंखौ दायित्व हरदों। जों मिथिया, जोंनो जन्मआ
जोंनि गोरिब दुखिया बे ओनसोलनि मानसिफोरखौ सिबिनांगौ होननानै जोंखौ इसोरा हरदों। बेखौ मावनायाव एखनब्ला गाब्रबो, नाथाय जों गसंफिनगोन। दिनैनि जोंनि बिदि गिदिंनाया सारा बिटिसिआव गिदिं नोंथांमोननि सिमायाव बे खैला मैलायाव सौफैनाया जाहैबाय जोङो थांनाय 2020 सनाव बिथांमोनहा जि गोदै खोथा बुंबाय, मा बुंदों आं दिनै रायखांनाङा, नोंथांमोननो आं एसे गोसोखांहोनि जे 27 तारिखआव बिटिआर रेकर्ड जाबाय, 28 तारिखआव काजलगावआव लेखाफ्रा ज' जानानै बरायजाबाय, 29 तारिखआव नोंथांमोननि बेवहाय निस्मायाव प्रमद बर'आ फैगोन। फुंनिफ्रायनो बेना दामहोबाय सानसे फैयाखै, हरसे दामहोबावबाय, बेसेरा बेन दामग्राफ्रा गुस्थि मा होनना बुङो थिखोजोबखाबाय। प्रमद बर'आ थि नोंथांमोननि बेहाय सफैयाखै, गोसोआव दङ। बे मिथिङाव बुंदोंमोन मर्खगोरा ब्रह्मआ, स्कुल बानायजोबखाबाय, दालां बानायजोबखाबाय, लामा बानायजोबखाबाय, इरिगेसन बानायजोबखाबाय, बानायनांगौआनो गैला रायजोबो। दा जोङो भारत सरकारनिफ्राय 1500 कोटि थाखा मोनगासिनो दङ। बेखायनो बे थाखाखौ जोंहा बानायनांगौ गैला, न'खर राननानै लालायनोसै। खोनादोंना खोनायाखै? दाबो रानफिनजोब। नोंथांमोनहा मोनबाय नामा न'खर राननाया? UPPआ मोनबाय जानांगौ। जायफ्रा UPPA जादों मदद बिसोर मोनबाय जानांगौ, माहाजोन जाजोब्बाय दा बेनिखायनो गैया बेफोर आफादखौ। बे 1500 थाखा राननायनि खोथाखौ बादो, बिटिसिनि जे एसे फैसा बेखौनो बिसोरो लामा बान्दोबो बानायनो हायासै, मालाय लांसिन जोबजाबाय माखासे मानसिफोरजों, बायह्रानि मानसिफोरजों। 1500 खौसेखौ थाइसेबो सौफैयासै। दिनै मा जादों? जोंनि दैदेनगिरिखौ खारदों होननानै बुंदों। मा खारनो? नोंथांमोनहा मिथिगौना बबेनि नोंसोरो? थुक्राझाराव थांनो थाङा, थुक्राझाराव चेयारमेना सोर? थुक्राझारना हिनजाव मानसि नंगौना नङा? थुक्राझारनि बिसिडिसिनि चेयारमेना हिनजाव। नामा मबाइलावसो दंबावो बेहाय, गासिबो दं खोमा? गैला। ओरैहाय रायजागासिनो दङ, न' बानायनो फैसा लाबाय, सोरनिफ्रायबा 3000 लाबाय, सोरनिफ्रायबा 2000 लाबाय, रायखना जाबायबो, न'खौबो बानायनो हाला, जेबो खालामनो हाला। गोदो माबायाव इलेक्सनाव एकदम गोदोना फेदेर बे आब' होनना बुंसां, बाप बिनानाव होनना बुंसां, ओरैबायदि खामानि मावदोंमोन, ओंखाम जाया, दै लोङा, सान हर मानसिफोरनि न'खर थांनानै बै UPPAनि दैदेनगिरिफ्रा जेरै बुंदों, आथिं हमहैयो, मानो सिन्था राखायसै, एबार नोंनि फिसालाया साख्रि मोनसिगोन, नामखौल' हरदो, सार्टिफिकेटआल' हरदो, नोंनि फिसाजोआबो साख्रि मोनसिगोन। जाहा सासेया बबाव हाबा जाहैगोन फिसाजोआ, उदालगुरियावसो, बेबो मोनसिगोन। बिराद खोथा होबाय, दाथ' सासेबो साख्रिबो होनो हायाखिसै, चेयारमेन जानानै फैसा गरसेबो होनो हायाखिसै। मानसिफ्राथ' बखिगासिनो दं, हाथायाव फैब्लाबो बखिनायखौ खोनायो, गिर्जायाव थांब्लाबो बखि जायो, बायदिसिना जानानै मा जाबाय, कफ्ला कफ्लि लानानै बिसिडिसिनि चेयारमेना UPPA बेंगालराव दं खालामबाय। आरो बिसोरनो जोंखौसो खारखोलांग्रा होननानै बुङो। नायनाय आरो सासे दंबावो, नोंथाङा नोंथांमोना खबरा आंनि समस्थियावनो गोदोथ' सासे मा जाबाय मोनसेबाय, बे आगोलनि इलेक्सनाव एबा जोङो बै समाव PCDR होनना बुङोमोन, PCDR जेनेबा आंनि फिसाजोखौनो हाबा लागोन होननानै बुङो जाबाय। आरो अबावबा बुंबाय, एबार जों जेनेबा आंनि आखाइखौ दानस'ना लागोन होनना बुंबाय। उनावथ' जेनबाय, जेननानै बयखौबो होनबायबाय, नोंखौ गोदो ओरै होनोमोनलाय मा जाखै, ओरै थाङो ओरैबो बुंजायो, ओरैबो थाङो ओरैबो बुंजायो, नोंनाथ' आखाइ खानो नांलामोन दादा, माथो आखाइया मोननैबो दङ,
जिन्दानो नै दाख्लै आरो सासे जाबावबाय बिराद नेखाथे खायबाय गावखौ साख्रि होदों बाख्रि होदों बायदिसिना बुंनानै बिराद खामानि मावबाय दा बक्सि जानाय राय जानाय मा जाबाय दानिया गावहानो न'आव सोलिला न'खर सालायनोबो हालिया ओजा हाथाय थांब्लाबो बक्सि जायो राय जायो गावजोंबो जानो लोंनो सुख गैला थांनाय समाव मा जाहैबाय जिन्दा आरो सासे जिन्दा दंबाय आरो खमसे दा बेबायदि अबस्था मानो जादों बिथांमोननि भुल चिन्ताधारा भुल खामानि मावनाय भुल कमिटमेन्ट दा जोङो बिगियान बोलो हिसाबै जोङो बे रोखोम खालामबोआखै जोंनि जाम्बा जाम्बि आइ आफा बिथांमोननो बोरैहाय मोजां देहा होनो बोरैहाय मोजां शिक्षा होनो जों बेखौ सेस्था खालामदों हाजोबाखै खुनु दलआ सानसे बोसोरसे बोसोरनै बोसोरनि गेजेराव हाजोबा जोंनो सम नांगौ जोंनाव फिननोमोन लामा दोंसे गैयामोन बान्दो दोंसे गैयामोन सित्रा इरिगेसन जानानै गाहायाव गोबां मानसिफ्रा माइ गायनानै मोनजादों गय गायसिनजोबदों दिनैनि सिगांनि मानसिया गरसे गरनै फैसा मोननानै आगोलाव जेबो सिन्था खालामनो हायामोन सेंग्राफ्रा बेवहाय औवानि होननाय गैयामोन जोङो जथेस्थ' खहाय खालामनानै दिनै 200-300 सेंग्राफ्रा दामफार लानानै दिनै माने अन्थाइ बाला फाननानैब्लाबो गावनि न'खरखौ सालायनो हादों जोंनि सिमायाव जौगानायखौ जों नुनो मोनो बे रोखोमसो सानसेनो जाया खिन्थु बिथांमोनहा माने थगायजोब्बाय दा बेखायनो दिनै समग्र समस्याव नोंथांमोननि सिगाङावथ' नाम लाखिनो दङ आरो सोरबाफोर भुल बुजिनानै दङब्ला बिथांमोनखौ आरोबाव लाबोफिनदों गुबुन समस्यायावबो ग्रोब बिसोर नुगासिनो दङ मबाइलाव टिभियाव जे गुबुन समस्यायावबो जायफ्रा भट होआखैमोन बिथांमोनहाबो लोब फैनानै बिपिएफनि बेबायदि मिटिंआव बाहागो लादों श्रद्धालाय हमारा नंदन